खुलुमबाय गिबियावनो गासै नायगिरिफोरखौ बड'लेण्ड निउज 24आव बरायना लाबाय। बिटिआर गोरोबथा बायदि बिटिआरनि बाहेरायाव थानाय मोन 21 जिल्लानि बर'फोरनि थाखाय बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाना होनाय जाबाय। दिनै बिकेडब्लिउएससिनि मावफुंग्राफोरनि समायखिरा लानाय हाबाया थुंगेनानै थाङो। दिसपुरनि जनता भवननि गिबि मन्थ्रिनि कनफारेन्स हलाव समायखिरा लानाय हाबाफारिया जानानै थाङो। इन्टारिम काउन्सिलाव इउपिपिएलनि आफादगिरि बिहिनेश्वर बसुमतारीखौ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो रमिय' नार्जारीखौ लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा महरै लाना दानाय जायो। गाम्बारु मुसाहारीखौ मासिगिरि आरो सृजन बसुमतारीखौ लेङाइ मासिगिरि थिसननाय जायो। मासिगिरिखौ लाफाना गासै सा 14 मावफुं सोद्रोमा गोनां बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दानाय जायो। मख'नो गोनांदि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला बिटिआरनि बायजोआव थानाय बर' सुबुंफोरनि थाखाय जौगानाय आरो बर' सुबुंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हाफुंगोन होननानै मिजिंथिनाय जादों। बर' कसारी अट'नमास काउन्सिल एबा बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला बर'फोरनि दाबिबोबाय थानाय जि थांखि बेखौ मावफुंनो हागोन होननानै मिजिंथिदों। नोंथांमोना नायगासिनो दङ बड'लेण्ड निउज 24। रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।